खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा स्निथि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। नारायणपुराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा स्निथि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। हाबाफारि बायदि फुंनि 8 रिंगानिफ्राय गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, फुंबिलिनि आरज, थान्दै मेल बायदि हाबाफारिफ्रा जानानै थाङो। आरो सानसुनि 1 रिंगानिफ्राय जथुमानि गेवलां मेला जागायो। आफादगिरि संकेश्वर गयारिनि मेल सामलायनायाव बे गेवलां मेलखौ बुंथिगिरि काथिराम बर'आ बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया बाहागो लायो आरो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा रायजो राजाफोरखौ बाथौ धोरोमनि सानथौ सानस्रि आरो बर' हारि दानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। खुलुमबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनै स्निथि बोसोरारि जथुमा खुंनायनि गेजेरजों बे गौथुमा बोसोरसेनि मादाव धोरोमारि बिथिङाव बर' हारिनि आंगो असे गुबै धोरोम बाथौ धोरोमा मोनसे बर'नि गेजेराव बाथौ धोरोमारिनि गेजेराव सेरखे बेरखे जाना थानाय गासै बिथिंखौ सावरायनानै माबोरैहाय बर'नि गेजेराव खौसे लाबोनो हायो बेनि फारसे नोजोर लानानै दिनै थान्दै मेल जथुमनायनि गेजेरजों आरो बोसोरसेनि मादाव मा खामानि मावलांखो मा खामानि मावनो आद्रा थाबावखो धोरोमारि बिथिङाव बेफोरनि गासै बाथ्राखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन बियाबनि फ्राय नुजाथिफैनाय थान्दैफोरनि गेजेराव गुवारैनो फोरमायथिना होनायनि थाखाय हाबाफारिनि गेजेरजों दिनै मावफुंलांदों। बेवहाय धोरोमनि बाथौ धोरोमनि जोनोमनि बाथ्रा दिनै जोनोमनिफ्राय दिनैसिमहालागै बर' हारिनि गेजेराव बाथौ धोरोमा बोरै आवगायबोदों, दिनैहाय बोरै बाथौ धोरोमा गुबुन धोरोमनि बादिहाय बर'फोराबो बाथौ धोरोमनि मोनसे सरकारजों गनायजानाय धोरोम हिसाबै मिथिजानो हायो। बे फारसे दुलाराय बाथौ गौथुमा मावबोबाय थानाय गासै बाथ्राखौ जोंनि जिल्लायाव बयबो मिथिनाय हिसाबै फोरमायथिनाय जादों। बेबादिहाय 1990 मायथाइनिफ्राय जोंनि बाथौ गौथुमा सरकारजों नाजानानै 1992 मायथाइयाव रेस्ट्रिक्टेड हलिडे मोननो हादोंमोन। बे बाथ्राखौ जों फोरमायनाय जादों। बेनि उनावहाय 2017 मायथाइयाव बिटिसिनि आबुं बन्द हिसाबै बिटिसिआव बे मागोनि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ आबुङै फालिनो हानाय बिटिसिनिफ्राय जों बन्द सान मोननो हादों। नाथाय बे बन्द साना बिटिसिआवल' थानायलाय गासै जिहेतु गुबुन गुबुन बिटिसिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लायावबो बाथौ धोरोमारि सुबुं दङ। एमनकि जे जोंनि भारतनि गुबुन जेरै मेघालय, नेपाल, वेस्ट बेंगल बेफोरबायदि बांलादेश बेफोरबायदियावबो थानायलाय जोंनि बाथौ गौथुमा जिरायना थायै बाथ्राखौ फोरमायदों। जिरायना थायैनि थाखायनो 2017 मायथाइनि 13 डिसेम्बराव आसाम सरकारनिफ्राय मोनसे अर्डार मोनदोंमोन। बे अर्डारखौ लानानै
2018 मायथाइनिफ्राय आसाम स्टेटआव दिनै आबुं बन्द मोननो हादों। बेयावबो गोजोना थायाखै। बोरैहाय भारत हादरनि संबिजिराव जोंनि बाथौ बर'नि आंगो गुबै बाथौ धोरोमखौ इस्टाब्लिश खालामनो हायो, बेनि थाखाय नारा नाथा नाजागासिनो दङ। दा बेनि थाखायनो जों बाथौआरिफोरा गासै बेसेबां सुबुं सानखो, बेसेबां सुबुं दङ बाथौ धोरोमाव, बे गासै सुबुं सानखोखौ दिनैनि बे मेलनि थान्दै मेलनि जोहै जों गासै बियाबनिफ्राय जों बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा नाजावना लाबाय। जोङो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमसिम जों दैथायहरसिगोन। बिथांमोना हयथ' बे सुबुं सानखोखौ हयथ' भारत सरकारजों हयथ' बे सुबुं सानखोखौ भारत सरकारनो गथायगोन। बिनि उनावहाय जों बै भारत सरकारजों हयथ' बाथौ धोरोमखौ इस्टाब्लिश खालामनो हानाय हायिया जोंनि धोरोम गौथुमा नाजाबाय थासिगोन। एमनकि जोंनि दुलाराय बाथौ गौथुमाव इन्टारनेसनेल लेभेलाव बाथौ धोरोमनि सावरायमा खुंनो कारने सावरायगासिनो दङ। बावैनो हयथ' बे सावरायनाया जाफुङोब्ला जों इन्टारनेसनेल लेभेलावबो जों बर'नि आंगो गुबै धोरोम बाथौखौ जों सिनायथि होनो थाखाय जों खाबुखौ मोनगोन। दिनै बेनि अनगायैबो गेवलां मेलनि जोहै जोङो आलासि लिंबोदों। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि गेवलां सभाराम बसुमतारी बिथाङा धोरोमारि बिथिङाव बे रायजोफोरनि गेजेराव बाथौसा सिबियारिफोरनि गेजेराव मोजां मोजां धोरोमनि बोसोन आरो धोरोमनि जारिमिन, बाथौ धोरोमनि जारिमिन आरो थासारि दिनैसिम मा थासारियाव सफैदों गासैखौबो बिथां आलासिनिफ्राय जोंनि बाथौ सिबियारि गासै रायजोफोरा रोखा रोखा मिथिनो मोनदों।